आंथ' सासे गलागाव हाई स्कुलनि साधारन मास्टार। आं दा केन्सार बेमाराव भुगिनानै दङ। ओमफ्राय दिनैनि बे मुहूर्त समाव दा इउपिपिएलनि आफादगिरि कक्लाबारि समस्तिनि बिजाथि बिथाङा आंनि न'आव फैनायखौ आं जोबोद गोजोनदों, जोबोद गोजोनदों आरो गोजोननायखौ आं माने आंनि खुगानि रावजों फोरमायख'नो हाया। ओमफ्राय नंगौ बिथाङा थारैनो सासे उदार मानसि। आं मोनसे समाव सिके आन्सलिक एबसुनि नेहाथारिमोन, चापागुरि समस्तिनि एमएलए सानैसो बसुमतारी आफादगिरिमोन। 89नि जि भट आन्दलन एबसुनि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेननाय आन्दलन, बे समावनो जों सिके आन्सलनि बिबान लानानै आन्दलनखौ दैदेनदोंमोन। दा बिथाङा जे बै समनि सासे आं बायदि नंखाय मावथिखौ गोसोखांनानै आंनि न'आव दिनै आंखौ खबर लाफैदों, बेबायदि अलखद समाव आं आरो आंनि खुगानि रावजों फोरमायख'नो हायाखै आं गोजोननायखौ। दा आं आसा खालामदों बिथाङा दा कक्लाबारि जोंनि समस्तिनि सासे बिजाथि आनान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौआ बिथांखौ बोर सारस्रिथों, देरहालांथों। आरो बिथांखौ आं एसे आगोलाव बरायखांबायबो, सासे बिटिआरनि मेइन सिगनेटरि हिसाबै आं बिथांखौ बरायबाय। आरो लोगोसे फैगौ इउपिपिएलआ देरहालांनानै बिटिआरनि सासे चिफ जागोनखौ आं मिजिंथिनानै बिथांखौ माने इसोरनि खाथियाव बोर बिनाय जाबाय। आं दिनै मोनसे समनि सिके दख'रानि दैदेनगिरि आरो फाउन्डार सेक्रेटारि मनरन्जन बसुमतारी बिथांनि बेरामखौ खोनानानै खबर लानो फैदों। थांनाय समाव एबसुनि आफादगिरि जानायाव गोबां सुबुंखौ खबर लानो हायाखै, मानोना सोमावसारनायबो सोलिबाय थादोंमोन आरो सानफ्रोमबो बाहेराव बेरायनानै खोब टाइम मेनेज खालामनो हायाखैमोन। दा आथिखालाव जोंनि जायफोर दैदेनगिरिफ्रा गावनि जिउखौ बावसोमनानै एबा गावनि जिउनि गासैबो सर्बस्व नागारनानै हारिनि थाखाय खामानि मावबोनानै जायफ्रा दिनै दङ, बिथांमोनखौ खौरां लानाया जोंनि बिबान। आरो बिसेसकै बिथाङा मोनसे गिदिर बेरामाव गोलैनानै दङ। दा दिनैनि समाव बिथाङा साहस नांगोन आरो बिथांमोन बायदि साफा साफा सुबुंनि थाखायनो दिनै बर' हारिया मुलुगाव थांनानै दङ। आङो बिथांनि थाब हामफिननांगौ आरो मोजां देहानि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो, बिथाङा थाबनो आगोलनि बायदि मोजां देहा लानानै समाजाव ओंखारफिननो हानाय जाथों, खामानि मावनो हानाय जाथों, न'खरखौ दैदेननो हानाय जाथों। आं बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबो। दिनै गोबां जेंना दाबो दङ जोंनि हारिनि गेजेराव। बे जेंनाफोरखौ जों लासै लासै सुस्रांनांगोन। गुबैयै बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि होननानै आंखौ बुंदों। दा बेवहाय जोंहा सागानगिरिया गोबां दङ। दा बयनियाबो बिबान कि बिटिआर एकर्डआव, बिटिसिनि उनाव जि बिटिआर एकर्ड जाबाय, बेवहाय जिखिनिखौ जों मोननो हादों, दा मोनफ्रोमबो दफाया बेवहाय जाहाथे इमप्लिमेन्ट जायो, मोगथाङाव महर मोनो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन। आरो बावैसो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार, भारतनि सासे अफिसार आरो गोबां सुबुंखौ लोगो हमनानै नारसिनदों। गुबैयै फार्स्ट एनडिबिनि जि केस बियो उइथड्र जानांगौ, रिहेबिलिटेसना स्टार्ट जानांगौ। मानोना गोबां केडारफ्रा बेसेबा बोसोरनि सिगां लिडार आरो केडार गासैबो न' बां गारनानै हारिनि थाखाय नांदोंमोन। आरो नैबे समाव बिथांमोना एग्रिमेन्ट जानायनि उनाव जिहेतु मोनसे नर्मेल लाइफआव फैबाय, दा बिथांमोनखौ अनसायनांगौ, नायनांगौ, बियो सरकारनि बिबान आरो जों बेखौनो सरकारखौ नारसिनगासिनो दङ। दा बिनि अनगायैबो बाखिखिनि जिखिनि दफा बेबो लासै लासै इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै जों सरकारखौ नारसिनदों। दा इलेक्सना फारसेथिं थांबाय थागोन आरो लोगोसे बेफोर खामानियाबो सोलिबाय थानांगोन। सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां जिफोर जेंना, स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ, बेखौ गासैखौबो थाबैनो मावफुंना होनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों। दा नैबे समाव आङो बेखौनो बुंनो सानो कि जेंनाया थागोन, नाथाय जों मावग्रा मानसिबो थानांगोन। हारिनि गेजेराव एना एनिखौ रावबो लाबोनाङा। सासेया सासेखौ सोंखारिनाय राजखान्थियाव बियो जायो, नाथाय हारिनि खामानि मावनायाव जोङो बयखौबो मान होनांगोन, बजबनांगोन, बेखौ जाहाथे बयबो सानो, आं बेखौ खावलायो। आरो दा कर'नानि बोथोरा दाबो सोलिगासिनो दङ। कर'नाया बारायनायनिफ्राय बारायदों। ओंखायनो गासैबो बर' फिसाफोरखौ आं खावलायदों कि बयबो साबधान जानांगौ। जोङो हानायमानि ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनांगौ आरो मास्कखौ गाननांगौ आरो सेनिटाइजेसनखौ जेब्लायबो खालामनांगौ, बेखौ आं खावलायो। आरो बयबो सांग्रां जाना थायोब्ला जों हारिया बिनिफ्राय रैखा मोननो हागोन। दा बेनिखायनो बयखौबो आङो सांग्रां जानो थाखाय खावलायो।